Sok tak karsen. Hadi. Hadi hadi. Nona senasi dong boy. বাড়িতে গেছিল তো বাড়িতে ঝগড়া করে একটা মোবাইলে পাওয়া যাচ্ছে না মোবাইলে কার সঙ্গে ঝগড়া সিসিটিভি ক্যামেরার মধ্যে দেখা যাচ্ছে মোবাইলে একবার যায় মোবাইলে সোশ্যাল মিডিয়া নুকা এরপরে খবর মানে থাকে চিনি বুকু খরচা ক্লাস 11 পড়ি দङ গার্লস কোচিং और बिआर आम्बेडकर हस्टेल गभर्नमेंट हस्टेल दङ आटसे बो कत सरoi चिनि ककबरक सयबाय कत सरoi थैगा हनै जों नुगै और नायनानै फैगा दाबो बो बिनि गथै टिक्लायजायाखौ बिनि गार्जियन याखौ बिनि बिमा बिफा फाय दङ सकपायाखौ आबुनि बागै जोंबो आरो बाद बाकी स्टुडेन्ट दंनाय रखनो सिंका बरबो मुंसा साइमानिया ini sekolah Thangwi aku ibu kelas rokaya aku paipo bo ke bo bai mungsa mani keri walai sublai mani bo keri Thangwi angkai se bo bahai lama hingga ke bo saimanya tabuk ma bo hasang pai tong jong amba abono kha khambai जों नायनानै हनि मा फायगा डिटेल्स साइमानान बागै दाखाना साइमाया को डिटेल्स bo bahai ko to na abni बागै जों कथि बनु गयाको जेहेतु मुआ bo हाफाया को पुलिस रक बाहायना गथैनो दासुक जरा खुलगिया गाबोनि बागै नायग्रा ना पुलिस फायके माने मुआ बहा बिनि गार्जियन फायके दाम आप्रोच खालामना बेलन खाखामो कामनि हिमाले जोंतिनि आसमसा कायसा इनफरमेशन मांखा आगोलिनि खोथारनो कायसा हस्टेल तमानि डाक्टर बिआर आम्बेडकर मुक्ति अ हस्टेलो चिनि दिप्रासा स्टुडेन्ट्स दाइ एससी स्टुडेन्ट बतङै परिमानि जों जे खामानि अराव चिनि दिप्रासा स्टुडेन्ट 113 जन एसटी स्टुडेन्ट दङनि जों कक्टं माखा फेबा खरकसा स्टुडेन्ट मनाय चिनि मनाय खरकसा क्लास 11 परि तमानि बतिनियाव जागाव हस्टेल सुसाइड खायगा हानि जों कक्टं मानमानि ब क्लास 11 परि तंगो एक्चुअली हस्टेल कबिंनि एग्जाम पाइजा स्कुल बकरै फेबा ब स्कुल ड्रेस कानिनो हस्टेलनि नखरका फातराव थांमानि बिनि आधार कार्ड लिंक खायना हानै हस्टेलनि ब फातानि ब हस्टेल ब किफिलका 3टा 5 दिगिराव ब हस्टेल किफिलका ना किफिल मानि यागलो ब बिनि रुमया बते कैसा रुम थाङै ब सुसाइड खायगा गाय जों अ जागाव चिनि गोबांमा डिपार्टमेन्टनि बरक दंमानि बरक बाय अ जागा बरक सीसीटीवी चेक खालायका बेचिन बबं लगी दङ सीसीटीवी ना लेखा गाय आ जागा नुजाखा जे ब जे रुम हाबका कैसा दखैतलाङै रुम हामानि गाय आरुनते ब दखैतलाङै हाबका हामानि परतिसे नखरै तिसे हाबका परतै नखरलिया एपरे अरन स्टुडेन्ट्स अफ थाङै बनो खाजिजाक मांखानि जों खोनाव एपरे अरनि वार्डन सं फुंको पुलिस स्टेशनाव इनफर्म खायका फालिका कखन गाहनकाय हस्टेल कैसा गठनमा आगोलि हाय कसार हस्टेल कैसा चलि दङ आ जागाव प्राय 213 हाय स्टुडेन्ट्स अ जागा परि दङ माने हस्टेल वार्डननि फुल रेसपन्सिबिलिटी अम बिनिस निजिनि बसा हानि बरनो निजिनि बसानो नायतिनो बंनो नायनानि दरकार गभर्नमेन्ट फासिंतै बुति फेसिलिटी मान्याबो बरक जदि गभर्नमेन्ट फासिंतै कोनो फेसिलिटी जदि बंनि असुबिदा दङ बर गभर्नमेन्टनो रिपोर्ट नान दरकार फेबा जों तिनरो हाय जों जे नुखा हस्टेल सोपानि फुल गाफुलति दङ जागाव स्टुडेन्ट्स संनो काहामकाय तिजुनला रिंगिया बंग हस्टेल मोबाइल एलाउ करै फेबा हस्टेल नि स्टुडेन्ट्स यागो तिनि आजे चिन मनाय खरस तिमानि बिनि यागो जों भिडिअ मोबाइल नुखा बिनि सेलफोन सो अमो हस्टेल सुपार नि दायित्व दंमानि बो स्टुडेन्ट यागो मोबाइल तंग करै बो स्टुडेन्ट डिप्रेसन क्लाइतं जेदि स्टुडेन्ट डिप्रेसन क्लाइतं हका बनो आसुगरि बुजिरि वै ताम प्रब्लेम तंग खानानि बिनि दरकार दंमानि तामनि हिंगा स्टुडेन्ट खरकसानि लांमा चखा माननो जों चिनि
हानि आथुकिरि खरसा केमा हाय मातम तामनि हिमाल जों साइमानो जोंनि आगुलि हाय अ जागावा गोबां मा जोंनि स्टुडेन्टस अफ बुमा बुफाबाय हासाल दंनि फरायना फाइजाव अमा हाय फरायना हायमा जरावा जों गोबां मा बाक्सा लांमा चमानि जों कक्तमान तो अमा हाय घटना अमो हाय आगुलि हाय एरियाव घटना नि थांगा सो अमो जों आं जोंनि अर्गानाइजेसन फासिंथि अमनो जोंनि स्टुडेन्टस संना मेसेज नामो जों आगुलि बा गोबां मा जागाव हस्टेल दं फरायना थाङो बुमा बुबाय जों हासाल थाङै माफानि माया माफानि याकनि चामुंनो जों मा जाया गारि जों दङै जाय परि दं जावबा चिनि इमां जोंनो चिनि माफा थाङै हस्टेल दं पढ़ना रहर जोंनो बरक दी हनै चिनि थिनांनो जाति स्नाम दी हनै दफानि आइतर मां दी हनै जोंनो सना रहर माबा जों पढ़ना थाङो गाहाम कनका परिवै चिनि माफानि मुंनो कुसुक थाखाति सावनो जे सोसाइटिनि मुंनो कुसुक थाखाति सावनो हनै खाव पुति दङ पढ़नांथुन ताइ आं अमो कबुनामो जों चिनि हस्टेलनि अथरिटि न जो अमो हाय घटना ओ हस्टेल ओंगै थांगा जेते बिसकांसालो अमो हाय घटना तांथुन ते हस्टेल सुपार नियो जा गाफलति दंगो डिपार्टमेन्ट अमो इनभेस्टिगेट खायै प्रयोजने हस्टेल सुपारनो अरनि सासन खायनि दरकार नै आं जों थाखो किसा सिगां खबर मानखा जे हस्टेल रिचा देबरमा मंगै क्लास 11 गार्ल्स बयजों स्कुलाव पढ़ियो बिनि लांमा चमानि जों कायसा कक्तमा नाहाल माने बा मान माने तामनि बागै बथैका आपनो डिटेल्स जों दिसुनि अंगै तिनि किसा सोंनानै फैका जों हस्टेल वार्डेन बाय बा ताबो जेहेतु गोथै दिख्लायाखौ बिनि दुखुनि बारानो नायसि दङ दा जेहेतु इनक्वारि हयतो जोंबो आसे हस्टेल वार्डेनबो व्यस्तता दङैतो जों बुबायते कक साइमानलिया फेकबा बिनि लगे जे दंनाय स्टुडेन्ट रकबाय कक साइ जों जेता साइमानखा जे ब बिफोरा जेरास खायना बागै फातारा नखर माने आबनि आगल जेरास खायमाने आगल फायै मोबाइल फोन कक सावै दंमाने आगल आजन सारि दुगै थाङै बिनि रुमो थाङै जे सुइसाइड खालामनानै जे 5टा 8 रग आपन 5टा 8 जरातै न कक साइ दंमाने को बिनि परे 5टा 18 जरानो ओ सुइसाइड खालामफानो बिनि लांमा दङै दंमाने ठीक जों रुमि मानो ताबते इनक्वारि चलै दं इनक्वारि परसे जों ताबा डिटेल काहामके साइ माननाय तो आबहाय सुइसाइड ओ जागा होय तो आबा अत्यंत दुर्भाग्येर विषय तिनि बिआर आम्बेडकर हस्टेल सिमिया आबनि आगोबो जों आनंद महिनी हस्टेल नुखा आबहाय गोबां आगरतलानि हस्टेल रग नुगै दङ काबा टोटली आं साना थांके जे ट्राइबेल वेलफेयारनि डिपार्टमेन्टनि हयतो जे हस्टेलाव नायजागै दङ ओ हस्टेल जे सठिक भाबे जे हस्टेल वार्डेन करै ओ हस्टेल वार्डेननि जे नायखंनाय करिनि बाय जों डिमान्ड खालाय दङ माने बरनि जे सठिक भाबे जे बर नायजुमै दं जेने बागैनो तिनि आबहाय घटना गय दं तार तिनि ओ आम्बेडकर कायसा हस्टेल घटना या आबनि सिगांबो गोबां माव जागा अंखा तो अंगै थाङो द सुइसाइड अंगैनो थाङो बेफोर तामनि बागै थै ताम अंखा एक्जेक्ट रिजन जों रुतै माया इमो सेम केस संनाय तिनि लं ट्राइ बेलिनि हाय आसा हाकचंनि एरियानि फायै आगरतलाबो तामनि बाय फायका बुमा बुफाबो तामनि बाय रहरका ओरिथक साबनि दायित्व दं हस्टेल वार्डेननि दायित्व दं गभर्नमेन्टनि दायित्व दं ट्राइबेल वेलफेयारनि दायित्व दं थोड़ा अब ठीक के नायचों जे ना जुदि तिनि नायचों लाति गठन अंगला खामो तो जों आबनो बार टीएससी डिमांड खालायदों माने हस्टेल वार्डेन नियो खायदि तो खालाय जायगिया जेटा आबनि रिजन जोंबो सायमिया जों नायनाय जों तो एज ए स्टूडेंट ऑर्गेनाइजेशन तिनि खरकसा मनायसने याकारि थांका तामरि बागै थांका जेहेतु इला तदন্ত हई दङ सुष्ट तदন্ত अंथ तदন্ত माने परे ताम रिजन अब जों जत सायमानके जों सायमानके जोंबो आबनि परे जों आबनो बेके बनि हस्टेल किछु हस्टेल एलाउ खालायो जेमन प्राइवेट हस्टेल किछु गवर्नमेंट हस्टेल दङ जे जागा खालाया बा खालायरियो तब तो डिपेंड खालायो बरनि हस्टेलनि नियम अनुसार बरक तब एलाउ दे खालायरि ना खालायरिया तब सायरिया नरक सायमानो कोरोनानि परे ऑनलाइन क्लास नि कायसा ट्रेंडिंग चलै थांका स्मार्टफोन सारा ऑनलाइन क्लास हया तो आबो कायसा आव जरानि सिं तब स्मार्टफोन बो मैंडेटरी होई थांका जत तुई तंग ऑनलाइन मांग से तब मैक्सिमम टाइम बो क्लास होई तंग सो मे बी जति हस्टेल जति मोबाइल तैखे आबो कायसा रिजन होई मानन जों खाखलाय